खुलुमबाय रायजोफोर दिनै मोनाबिलिनि खौरांफोरा जाबाय। गिबि खौराङाव दङ आसाम एसेम्ब्लिनि बारग' बुंथिगिरि बिस्वजित दैमारिनि समाव आसाम बिधान सभायाव गोबां बिबांनि रां जाख्ल'नाय आरो बेले बेजे खालामनायनि सायाव मोनसे गिदिर दान्थे बिदान्थे सोमजिहोदों, जायखौ लानानै गोबां खौरां बिजोङाव गोसारनाय आरो दासान्दि सावरायजानायखौ नुनो मोन्दों। खौरां मोननाय बायदिब्ला बिस्वजित दैमारि बिथांनि दैदेननायाव गोबां रांखावरियारि गाज्रि आखु दिन्थिनाय जादोंमोन, जायनि थाखाय बिथांनि स्पेशल OST चौमेन बरुआ आरो बारग' एसेम्ब्लिनि नेहाथारि दुलाल पेगुआबो हेफाजाब होदोंमोन। अजद होनाय बादिब्ला सोरखारि धोनफोरखौ बारायनाय रादाय, सन्देह गोनां बायनाय आरो टेन्डार होनायाव अनसायनायनि गेजेरजों खान्थि बादियै बाहायनाय जादोंमोन। दैमारिनि बिबान लानायनि उनावनो OST महरै थिसनजानाय चौमेन बरुआनि सायाव राङारि थिरांथा लानाय आरो एसेम्ब्लिनि खामानिफोराव बांद्राय गोहोम खोख्लैनायनि अजद होनाय जादों। खौरां मोनबावनाय बायदिब्ला लेपटप जगायनाय, वेबसाइट जौगाहोनाय आरो हारिमुवारि हाबाफारि खुंनायजों लोगोसे गोबां खेंसालियायै सोमोन्दो थानाय कम्पानिफोरनो होनाय जादोंमोन गोबां रां। मोनसे जाथायाव 60,000 रांसो बेसेननि लेपटप बायनायनिबो अजद मोननाय जादोंमोन। बे बिथिंखौ नोजोर बोनानै नायोब्ला फैबाय थानाय समफोराव बिस्वजित दैमारिया गोजान न'नि आलासि जाहैनांगोन नामा? नाथाय बेफोर अजद गोनां बाथ्राफोरा सोरनिबा फावफान्दायनाय नामा? BJP पार्टीनि फाव नामा? बे बिथिंखौ लानानै गोबां सावरायजानायखौ नुनो मोन्दों। बेराफारसेथिं बिस्वजित दैमारिया BJP पार्टीनिफ्राय ओंखारनो हागौ होनना बे समाव आरोबाव सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। मोनसे दुखुनांथाव खौरां। चिरां जिल्लानि कुंग्रिं ओनसोलनि सिङाव थानाय दाकसिनगाव गामिनि थागिबि टेङा नार्जारिनि आंगो फिसाजो रुनिकाता सभाराम बरगयारी गोजौसिन गेजेर फरायसालिनि फरायसा रुबिता नार्जारिया मैया थामहिनबा 2 जुन अक्ट'नि मोनाबिलि 7 रिंगासो समाव गावनि बेसेन गोसा जिउखौ फोजोबनानै लायो। अनसुलि फरायसानि अबथिरा जिउ खोमानानै लानाय जाथाया ओनसोलनाङैनो दुखुनि साया साग्लोबहोदों। रायजोआव फिन लाभ जेहादनि जाथाया सोराङाव फैदों। चिरां जिल्लानि बिजनीआव सोमजिदों लाभ जेहादनि जाथाय। सानै मुसलमान सुबुङा गावखौनो हिन्दुनि सिनायथि होना लांखारनो नाजादोंमोन सानै हिन्दु लाइमोन सिख्लाखौ। थांनाय मंगलबारनि मोनाबिलि समाव चिरां जिल्लानि बिजनी रेल स्टेशनाव सानै मुसलमान सेंग्राजों लोगोसे सानै हिन्दु लाइमोन सिख्लाखौ हमनो मोननाय जाथायनिफ्राय सोराङाव फैदों लाभ जेहादनि जाथाय। मिथिनो मोननाय बायदिब्ला बिजनी रेल स्टेशनाव सानै सेंग्राजों सानै उन्दै बैसोनि हिन्जावसाखौ बजरं दोलोआ जयै थानाय नोजोराव गोग्लैदोंमोन। अजद थिखानाय बादिब्ला सानै सेंग्राया सिगाङाव गावखौनो हिन्दुनि सिनायथि होदोंमोन, नाथाय फोरमानलाइ नायबिजिरनायनि उनाव मुस्लिम होनना सिनायथि मोनदों। हमनो मोननाय सानैबो सेंग्राया चिरां जिल्लानि रौमारी गेदा बाजारनि जामिरुल आली 18 बोसोर बैसोनि आरो चुक्कुर आली 19 बोसोर बैसोनि होनना सिनायथि मोनदों। समाजारि बिजोङाव गोसारदों मोनसे दुखु गोनां सावगारि, जाय नोंथांमोननि गोसोखौबो खामग्लिहोगोन। मख'जाथावदि नेपाल हादोरनिफ्राय मोनसे बिखा खामग्लिथाव सावगारिया खौरां बिजोङाव गोबां गोसारदों, जेराव 14 बोसोर बैसोनि अस्मिता तामाङा फरायसालिनि बिजाबजों लोगोसे गावनि नखरनि बजायखौबो रुजुननानै फरायसालिसिम फैनो गोनां जादोंमोन। बिमाखौ खोमानांनायनि उनाव नेपालनि बे 9 थाखोनि फरायसुलिया गावनि 3 उन्दै फंबायफोरनि जोथोन लानो गोनां जानानै फैदोंमोन। गावनि 1 बोसोर खावसे बैसोनि फंबायखौ जोथोन लानो रावबो गैयैलाय बियो गावनि सोलोंथाइखौ नागारनायनि सोलायै साफ्रोमबो फंबायखौ फरायसालिसिम लानानै थाङोमोन। जेब्ला फरायसालिनि सासे फोरोंगिरिया गुरैयै सोंदोंमोन दि बे उन्दै गथ'आ मानो थाखो खथायाव दं, अब्ला अस्मिताया गाबदोंमोन आरो सानफ्रोमबो गावनि जिउ खुंनायनि बिखा खामग्लिनाय सैथोथिखौ फोरमायदोंमोन, जेराव गोबां गथ'फोरा आनजादखौ लानानै जिंगासिदों। अस्मिताया गावनि फंबायफोरखौ आदार होनाय, रैखाथि होनाय आरो फेदेरनाय फोलावनायनि थाखाय जिंगासिनो गोनां जादोंमोन। बिथांनि बे दुखु गोनां बिखा खामग्लिथाव जिउ हान्थिनाय लामाया मोनसे खस्थ'नि सल'निख्रुइबो बांसिन। बे सासे सोमोनांथाव, साहसि, गोथार अननाय आरो दुखुनि गेजेरजों सिफायनो हायै मोनसे थिरांथानि फोरमान। बे गिनो रोङै हिन्जावसाया आरो बिनि फंबायफोरा मदद, खाबु आरो गोजों इयुनखौ मोननो हाथों। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां। बाक्सा जिल्लानि बरमायाव थानाय रुरेल एकाडेमिया लानानै फैदों नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। थांनाय HSLC आरो हायार सेकेन्डारिनि आनजादाव जाय फरायसा आरो फरायसुलिफोरा
उथ्रिसारनो हायाखैमोन एबा फेल जादोंमोन। बेनि थाखाय रि एग्जाम होफिननो गोसो गुदुं फरायसाफोरा थाबैनो बरमा सेकेन्ड गेटआव थानाय रुरेल एकाडेमियाव मुं थिसनफैनानै मेट्रिक आरो एचएस आनजादखौ होफिननो हागोन। बेनि अनगायैबो जाय फरायसाफोरा थांनाय मेट्रिक आरो एचएस आनजादाव नांगौ बादि जौखोन्दो एबा मार्क्स लानानै उथ्रिसारनो हायाखैमोन, बिथांमोनाबो बे रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामफैनानै मार्क्स इमप्रुभमेन्ट खालामनो हागोन। स्ट्रीम हिसाबै आर्ट्स, साइन्स आरो कमार्सनि गासैबो फरायसाफोरा रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामनो हागोन। बेनि थाखाय थाबैनो 8761903455 नङाब्ला 87203585 जानबुं नम्बराव जगाजग खालामहरनो हागोन। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां, BTC हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय लानानै फैदों नार्सारिनिफ्राय लानानै थाखो 9 सिम फरायसा आरो फरायसुलिफोरनि गुन गोनां सोलोंथाइनि थाखाय खम बेसेनावनो गोदानै मुं थिसननायनि खाबुखौ होगासिनो दं। मख'जाथावदि क'क्राझार जिल्लानि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय क'क्राझार तिनिआलिनि बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थाखो 9 नि थाखाय इलेक्टिभ साबजेक्ट महरै मेथामेटिक्स, जिअ'ग्राफि, हिन्दी, हिस्टरि बायदि आयदाखौ लानो हागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै इनभारमेन्ट फिल्ड स्टाडि, इंलिश स्पिकिं कर्स बायदिखौ लाफानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो गोजान लामा हान्थिनानै फरायग्रा फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय आलादायै मोजां हस्टेलाव थानानै फरायनो हानायनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101 488 399 जानबुं नम्बराव।
बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा।